Hello friends, welcome back to my channel Baidimia Avir. नैबे समाव जोङो मानास सौखि कम्प्लेक्ससिम जोङो थांनो नागिरदों सौखिसिम स' नोंथांमोना नायलांबाय था सौखिया माबायदि आं नोंथांमोननो नैबे समाव देखायलांगासिनो चलो चलते रहो लामाया जोबोद गाज्रि लोगोफोर पिकनिक स्पटखौ जोङो मोनफैबाय मानास सौखि कम्प्लेक्स सोमखोर जानानै दङ बिफां लाइफांफ्रा सिं सिं माखासे जिरायनो थाखाय जायगा बानायनानै होदों लोगोफोर जोङो नैबे समाव सौखियाव जोङो सौफैबाय दा नै गेट फिसखौ हजों मेन गेटआव लायाखै दा नै बेयावहाय जोङो गेट फिसखौ होनो नागिरबाय बेसे लायो आदा गेट फिसा 40 थाखा बेनिफ्राय मानसिनिथ' बिदि लानाय जाया ना आदा जोङो सौफैबाय दा जोङो एसे आगोलसिम जोङो हान्थिलांगासिनो नोंथांमोना नायलांबाय था जोङो दा हाबलांनोसै सिंथिंजाय नोंथांमोना नायलांबाय था बाइकखौ जोङो नैबेयावहायनो दोनबाय खुनु बाइक स्टेन्डबो गैया दा जोङो हान्थिलांबाय थानोसै ओरैबायदि गोजौ गोजौ पाहार हनै आच्छा चल फै जोङो दा नैबे समाव पाहार गाखोनो नागिरबाय नै ओरैबायदि गोजौ मोनसे सिरि खालामनानै होदों पाहारथिं गाखोलांनाय दा बेयावहाय जोङो गाखोलांगासिनो माने सार फै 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 ओइया बेसेबांबा गोजौ बा आथिं रुमायलांबाय ओइ मा दङ बिथिंजाय नायलांबाय था नोंथांमोना आं देखायलांनि नोंथांमोननो मा दङ बिथिंजाय गोबां मेंबाय आयदै न' दङ हनै बिथिंजाय बेसेबांबा मोजां न' लुनानै दोनदों आरो हनै बिथिंजाय बेसेबांबा गोजौ न' लुनानै दोनदों बिथिंजायबो जोंबो गाखोनानै नायनि बेयावहाय वाव बरिया जायगा नाय नोंथांमोना फुरा बिथिं गासैखौबो नुहुरजोबो ओरैजाय आं जुम खालामनानै देखायनि नोंथांमोननो जोङो नैबे लामाजोंनो फैदोंमोन बेनो गारि स्टेना जेब्ला पिकनिक जानायनि सम जायो अब्ला बे समाव नैबेयावनो गासैबो गारिफोरखौ ज' दोननाय जायो बेनिफ्राय एसे साइडथिंजाय गोबां जायगा दङ पिकनिक जानायनि थाखाय नोंथांमोना नायलांबाय था आं देखायलांगासिनो नोंथांमोननो नै बेसेबांबा गोजौ गोजौ पाहारा पाहार गोजौआव दंफैयो जोङो दा नैबे समाव नैबे मोनसे न' बिथिंजाय मन्दिर दङ जानांगौ लकडाउन सोलिबाय थानायलाय मा खालामगोन मा मागोन जोङो नैबे समाव सौखिसिम गिदिंफैनाय जाबाय स' नोंथांमोना आङो नैबे समाव सौखिनि माखासे समायना मिथिंगायारि सावगारिफोरखौ नोंथांमोना आङो नैबे समाव देखायनो आखायाव लागासिनो स' नोंथांमोना नायलांबाय था आं देखायलांगासिनो नोंथांमोननो माबायदि नैबे समाव सौखिनि थासारिया अ माय गड नैबे सिरियाव गाखोनानै ओरैबायदि आथिङानो लोहो लोहो मावजोब्बाय आंनिया हालिया माने सिबावबा मेंबाय आसरित गोजौ ना बिराद गोजौ गाखोलांबायना जोङो दा जोङो एसे आगोलसिम जोङो हान्थिलांनोसै नै बिथिंजायथ'
ओरैबायदि गोजौ गोजौ पाहार आसुरित गोजौआव दङ बे पाहारा स' नोंथांमोना भिडिअ'आव गाहाय नुदों जानो हागौ खिन्थु बियो ओरैबायदि गोजौआव दङ बे पाहारा स' नायलांबाय था नोंथांमोना देखायलांगासिनो नोंथांमोननो बेसेबांबा समायना सौकिनि समायना थासारि नैबे सौकियाव लोगोफोर दैया मोननै साइडथिं बोहैदों मोनसेया एसे गिदिर आरो मोनसेया एसे फिसा नैबे मोनसे साइडनि दैया जोबोद साफायै बोहैदों दा जोङो बेयावहायनो दान्दिसे समनि उनाव जोङो दुगैगोन स' नोंथांमोना नायलांबाय था आं देखायलांगासिनो आरो नैबे साइडथिंनिया एसे गिदिर दैया एसे लेथ्रा फैदों जोङो बिथिं दुगैया मानो होनना बुङोबा एसे दैयाबो गिदिर गिथावना रावबो गैया बेयावहाय अबस्था गैला लोगोफोर ओरैबायदि मेंबाय आरो गोलोमजोब्बाय लोगोफोर नै बेगाबो ओरैबायदि गिदिर ओरैबायदि अजन दैखांनो हाला लोगोफोर ओरैबायदि गिदिर गिदिर अन्थाइ दङ बेयावहाय लोगोफोर नाय वाव जोबोद समायना पाहारा नै ओरैबो दङ आरो ओरैबो बेसेबांबा गोजौ गोजौ पाहार आरो बिनिनो गाहायजों नै बेसेबांबा समायना दैया बोहैबोगासिनो दङ स' नायलांबाय था नोंथांमोना आं देखायलांगासिनो नोंथांमोननो बेसेबांबा स्पिडआव बोहैदों आरो नै बिथिंजाय बेसेबांबा गिदिर गिदिर अन्थाइ नायलाय लोगोफोर नै बेसेबांबा गिदिर गिदिर अन्थाइ नै बिराद ना दङ नै लोगोफोर बिराद ना दङ बेयावहाय बिराद ना जोबोद गोजोनबाय लोगोफोर जोङो नैबे समाव सौकिसिम फैनानै नोंथांमोना नाय ओरैबायदि निजोम ओरैबायदि मोजां मिथिंगानि सावगारि स' नोंथांमोनाबो जुदि बेरायनो फैनोब्ला नैबे सौकियाव गोख्रैनो नोंथांमोना बेरायफैनो हागोन ओरैबायदि समायना मिथिंगायारि थासारि नाय नोंथांमोना जेरैबो हाजो हाला अन्थाइ दैमा दैसा जोबोद मोजां लोगोफोर गिख्रंथाव नै जायगानि थासारिया एकदम पाहार फारसे जोङो हान्थिलांगासिनो दङ बेसेबांबा गिदिर गिदिर अन्थाइ दा जोङो नैबे समाव एसे आगोलसिम जोङो हान्थिलांबावनो नागिरदों स' नोंथांमोना नायलांबाय था जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टआव बयनिख्रुइबो बांसिन गिदिर गिदिर अन्थाइया दङ नैबे सौसि कंकरावनो लोगोफोर जोङो दा नैबे समाव ओरैबायदि गोजौ पाहारनि सिङाव दङ जोङो दा नाय नोंथांमोना नै बेसेबांबा गोजौ बे पाहारनि सिङाव दङ जोङो दा माबायदि नोंथांमोन सार फैनानै बिराद गिलु बालुथार गिलु बालु न बिराद गिलु बालु आरो बिथिं आगोलसिम थांनो हागोन ना हाला हागोन ना थांनायानोसै मोजां नामा बिथिं आरो अन्थाइ गैया दैयाफोरा बिथिंजाय गिदिंबोदों हानाय नंला लोगोफोर बिथिं आगोलसिम थांनो आरो सानैसो लोगो थाबावनायबा जोङो थांबावगौमोन एसे आगोलाव खिन्थु दा जोङो एसे गिनाय मोन्दों जोङो थांथ'ला एसे आगोलाव दा जोङो एसे आफांथिं जोङो हान्थिलांफिननोसै
समायना समायना जोबोद मोजां नांदों लोगोफोर सौकियाव फैनानै नै लोगोफोर नायलाय नोंथांमोना नैबे बेसेबांबा गिदिर गिदिर अन्थाइमोन दा बियो बिदुं मोननानै बार मोननानै अखा मोननानै नैबे समाव बायफ्ले जिफ्ले जालांजोब्बाय स' नोंथांमोना नुदों नै गासैबो हा जालांजोब्बाय अन्थाइनिफ्रायनो हा सोमजिबाय गोबां मेंबाय लोगोफोर दा जोङो मोननैसो जाग्रा जिनिस लाबोदों दा बेखौ जोङो जासिगोन मनिसरजों आंजों रावबो गैया जों सानैल' ओरैबायदि गोलोमजोब्बाय दे खुलिदो मिथिंगानि बिखायाव जोङो जिरायनानै नैबे समाव गोजोन जोङो दान्दिसे समाय जोङो रिफ्रेश खालामनोसै बे समाव दुगैनोसै जोङो गोबां बेरायबाय आरो एसे आगोलाव थांनो हाबावनायबा बिराद मोजां जागौमोन नाथाय जोङो थांनो हादिया गिनाय मोननानै जोङो थांदिया लोगोफोर नैबे समाव जोङो बिराद इन्जय खालामबाय सौकियाव दा जोङो न' फारसे जोङो हान्थिलांफिनसै बिराद मोजां दुगैनानै लाबाय नै मनिसराबो जि मोजां दुगैनानै लाबाय स' दिनैनि भिडिअ बेखिनियानो बाय बाय लोगोफोर दांगोन ना मागोन मिथिला खिन्थु जोङो जि खालामनांगौ जोङो खालामजोब्बाय दा न' फारसे जोङो हान्थिलांनोसै